आरोबाव मणिपुराव हिंसायारिनि अर बे रायजोआव दासिमबो जोंगासिनो हिंसायारिनि रोखो रोखो अर बबेनिफ्राय बबेसिम सौहैखो मणिपुरनि हिंसायारि जाथाया थारैनो बे हिंसायारिनि सायाव दासिम गोबां दाय गैयै सुबुंफोर आरो न' बांफोरा खहा जालांबाय नंगौ दासिम मणिपुरनि हिंसायारि जाथाया सोलिगासिनो दिनैबो मणिपुरनि राजथावनि इम्फलाव मोनसे खास्रि बिस्रि इनाय जाथाया नुजाथिदों सल'नि बादिब्ला देहा फाहामसालिसिम फिसाज्लाखौ बिमाया लानानै थांनाय समावनो दुथांफोरा एम्बुलेन्सनि सिङाव सावथारो बे खास्रि बिस्रि जाथायावनो बिमा फिसाजों लोगोसे गासै 3 सुबुंफोरा जिउ गोमायो सोनाब इम्फल जिल्लायाव जेब्ला बिमाया 8 बोसोर बैसोनि गथ'साखौ फाहामथाय होनो लांदोंमोन बे समावनो दुथांफोरा हरखाब एम्बुलेन्स गारिखौ सावो आरो जायगायावनो बिमा मीना हेंगिं फिसाज्ला टेसिंग' हेंगिं आरो गुबुन सासे सोमोन्दोआरि जानाय सुबुङा जिउ गोमायो बे जाथायनि सायाव आसाम राइफल्सनि सिनियर बिबानगिरिया फोरमायदों सान्थ्रिनि रैखाथि बादायाव थानानै हरखाब फिसाज्लानि देहा जेंना नुजाथिनायनि थाखाय पुलिसा एम्बुलेन्सखौ लेंहरना फाहामसालिसिम थांगासिनोमोन नाथाय लामा ससेयावनो दुथांफोरा बेंथानानै एम्बुलेन्स गारिखौ सावो मख'नो गोनांदि मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहा मणिपुर रायजोआव बे जाथायखौ लानानै दावबायफैदोंमोन नाथाय दिनैसिमबो मणिपुरनि हिंसायारि अरा जोबाखै बबेखानि खाबु मोनब्लानो दुथांफोरा गाग्लोबगासिनो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन